हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ दा अफिशियल नोटिफिकेशन गैयाब्लाबो मोनसे सर्ट नोटिस फैग्रोबाय बेनो जाबाय CISF कॉन्स्टेबल ट्रेड्समेनाव हौवाफोर हिनजावफोर नोंथांमोना अल इंडिया एलिजिबल जागोन दा बेखायनो जों मोनसे सर्ट नोटिसखौ नागिरनोसै मानोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे मा नांमारगौ आरो लोगोसे बोरै आरो माब्ला अनलाइन एप्लाइ जागोन दा गोबाव खालामा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन दा जोङो अफिशियल साइटआव फैबाय लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव चेक खालामनो दाबाव गासैबो डिटेल्सआ बेयावनो फैगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो बेयावनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोसे एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोना मोनगोन दा सिगांनि प्रिभियास नोटिफिकेशन बेयावनो दंजोबो नै ड्राइभार दङ कनस्टेबल दङ गोबां रोखोमनि पस्ट बेयावनो फैबाय थागोन दा लिंकआ एक्टिभ जाबाथाय बेयावनो नोंथांमोना मोनगोन बेखायनो आं होना दोनखाबाय दा जोङो मा नांगौ बेसेबां फरायनो नांगौ जों बेखौ एसे नायग्रोनोसै जाहाथे एसेब्लाबो जों माने आइडिया मोननो हायो नेक्स्ट लेभेलाव दा बेखायनो मोनसे सर्ट नोटिस जेरावनोखि निउसआव फैग्रोदों जों बेखौ दायो नायनोसै दा बेनो जाबाय CISFनि आन्दाराव दा बिनि अनलाइना जागायसिगोन बेनो जाबाय 5 मार्चनिफ्राय बा 5 मार्चनिफ्राय जागायनानै एप्रिलनि 3 जागोन नोंथांमोना अनलाइन हौवाफोर हिनजावफोर गासैबो बे पस्टआव कनस्टेबल एबा ट्रेड्समेनाव एलिजिबल जागोन बेखौ लिरनाय दङ स' बिनिफ्राय बिनि सिलेक्शन प्रसेसआ नोंथांमोना फार्स्टआवनो फिजिकेल टेस्टसो होग्रोनांगोन बेयाव लिरनाय मथेब्ला फिजिकेल टेस्ट जागोन बेनिफ्राय नोंथांमोननि डकुमेन्टेसन जागोन ट्रेड टेस्ट एबा स्किल टेस्ट लागोन रिटेन एग्जाम लागोन लास्टआव बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट खालामनानै नोंथांमोना साख्रि होनाय जागोन बेनो जाबाय बेनि सिलेक्शन प्रसेस आरो जेब्ला अफिसियेल नोटिस फैयोना अब्ला गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना फिन खनसेबाव मोनगोन स' बेनिफ्राय रिटेन एग्जाम होनोबा लेंगुवेजआ इंलिश आरो हिन्दीजों जागोन बेखौ लिरखाबाय बिनि अनगा नोंथांमोना जेबो मोननाय नङा देन बेनिफ्राय गुवाहाटियाव जानाय चान्सआ दङ नोंथांमोननि आनजादा बैसोआ बेयाव लिरनाय गैयाब्लाबो जायखिजाया 18 इयार्सनिफ्रायनो हागोन लोगोसे कनस्टेबलाव ट्रेड्समेनाव 10 पासआनो एलिजिबल जाखायो स' बिनिफ्राय एक्सट्रा डिप्ल'मा नांगौ नामा बेखौ जेब्ला गोदान अफिसियेल फुल नोटिस फैगोन अब्ला गासैबो रोखा जाजोबगोन अब्लाबो नोंथांमोना 10 पासनिफ्राय रेडि जाखा जाहाथे गोसो दङबा बे पस्टआव एप्लाइ खालामनो हानाय बायदि देन बेनिफ्राय हाइटआ 165 सेन्टिमिटार हौवाफोरा बिनिफ्राय हिन्जावफ्रा 155 बेनिफ्राय जोंहा सेस होनोबा नोंथांमोना बिदिनो 75 एबा 77 बेबायदि थागोन एन्ड एक्सपेन्ड खालामबा 5 सेन्टिमिटारा बारायखानांगौ बेखौथ' मिन्थिखाबाय देन पस्टआ कुकआव बांसिन थागोन बेनो जाबाय 400 हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 44 दङ स' बिनिफ्राय गाहायनिखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय गासै 1161 नोंथांमोना पस्टआ दङ एबा 1161 पस्टआ नोंथांमोना बेयाव मोननो हागोन स्केल पेआ 21,000निफ्राय जागायनानै 69,000 प्लास बायदिसिना थाबावगोन नोंथांमोना बेखौ जेब्ला साख्रि मोनो अब्ला मोनलांबाय थागोन आरो दा बेनोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेटआ नेक्स्टआव गोदान नोंथांमोना मोनगोन दा 10 पास जाबानो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हानायनि चान्सआ दंखायो आरो नेक्स्टआव मेल फिमेलनि अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबानो नोंथांमोना फिन खनसे मोनगोन